दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जखनथाइ डेलिगेट कन्वेन्सन गलाघाट जिल्लानि हिरिम्बा नोगोर तेलिसाल जेराव मेरापानि आरो सिसुपानिनि साखाथियाव नांजाबानै थानाय बे समायना बर' ओनसोलाव नागालेण्ड बर्डारनि बे जायगायाव जोङो खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो गाबोन 2-3-4 फेब्रुवारि 2024 बे डेलिगेट कन्वेन्सनखौ खोब गाजा-गोमजा मेहेरगोनाङै जारिमिनारि मोनसे जोङो जुथुम्मा खुंनो थांगासिनो। बे जुथुम्मायाव जोंनि प्राय 22सो जिल्ला आफाद, बेंगल स्टेट कमिटि, लोगोसेनो दिल्ली इउनिट एबसु, शिलं इउनिट, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, कटन इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिया जोंनि फरायसा फरायसुलि आरो जिल्ला आरो आनसलिक कमिटिनि गेजेरजों जोंनि कलेज इउनियन बडि, कलेज इउनिट कमिटि आरो गुबुन गुबुन जोंनि इनस्टिटिउसननि फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लागोन। प्राय 4000 जोङो डेलिगेट आरो अबजार्भार जोङो टारगेट खालामदों आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गलाघाटनि जुथुम्माया खोब मेहेरगोनाङै खुंजागोन। गिबियावनो आङो बे जुथुम्मानि थाखाय गासै जोंनि बाहागो लागिरि डेलिगेट आरो अबजार्भार थान्दै नोजोरबारि आरो लोगोसे बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खुलुमनाय, हामलायनाय आरो आङो बरायनायखौ आङो जासिहरबाय। दा गुबैयै जोङो बे जुथुम्मायाव माखासे बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेयाव जोङो कालचारनि कम्पिटिशन, दामनाय देनाय, मोसानाय बे बादायलायनाय दङ, कालचारेल रेलि जोंहा दङ, लोगोसेनो हारिमुवारि दिन्थिफुंनाय एक्सचेन्ज प्रग्राम गुबुन गुबुन हारि माहारिनि खौसेथि आरो गोरोबनाय मोनसे जोंनि इउनिटिनि मोनसे बेयाव कालचारेल डिसप्ले जागोन आरो हारिमु मोनाबिलिबो बेयाव खुंजागोन। लोगोसेयैनो गोजोनथाव बाथ्राया बेबो जे दुलाराय बर' जे हारिमु आफाद दङ, बे हारिमु आफादनि बेयाव जुथुम्मा एखेलेगैनो जों खुंगोन आरो बेनि थाखायनो गोबां जोंनि हारिमु आफादनि दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि, जिल्ला आफादफोर आरो जोंनि मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि बे आर्टिस्ट बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोन आरो बे जुथुम्माया जोबोद मेहेरगोनां जागोन। दा स्पर्ट्सनि जि कम्पिटिशन दं जोंहा भलिबल कम्पिटिशन आरो काबादि कम्पिटिशन, लोगोसेनो लिटारेरि कम्पिटिशन थुनलाइयारि बादायलायनाय जोंहा बेयाव हाबाफारि लादों आरो कालचार कम्पिटिशनबो जों बेयाव बाहागो लादों। लोगोसेनो जोङो सेमिनारनि हाबाफारि लादों। गुबैयै जोङो मोननै सेमिनार बेयाव जोबोद ओंथि गोनां आरो आथिखालनि जि मोनसे सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि जे हाबाफारि लाबाय थादों, बिनि गेजेराव बेखौ साबसिनै जों माबायदि हाबा मावनो हायो, ट्रान्सफर्मिं क्वालिटी एडुकेशन इन मादार टां मेडियाम एन्ड इनिशिएटिभ इन प्रिपेयारिं कम्पिटिटिभ एग्जाम, जोङो बेयाव माबायदि बर' बिजोंनि सोलोंथाइखौ साबसिनै आरोबाव जों जौगाहोनो हायो आरो बेयाव नुजानाय जिखिनि जेंना जेंसि दङ, लोगोसे जि बादायलायनाय जि नेशनेल लेभेलनि, स्टेट लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जामाव बेयाव जोङो जोंनि स्टुडेन्टफोरखौ माबायदि मटिभेसन होनो हायो आरो बिनि थाखाय जोङो मानगोनां तरेन बर' बिथां, प्रफेसार ननि गपाल महन्त, नीलकान्त गयारी, शंकर ज्योति बरुवा, जगदीश प्रसाद ब्रह्म आरो डक्टर दीपक बसुमतारी बिथांमोन रिनाउन्ड पार्सनफोरखौ लिंदों आरो रिसेन्टलि एससीएस आरो एपीएस मोननाय जोंनि माखासे केन्डिडेटफोरखौबो जोङो स्पेसियलि बेयाव इनभाइट खालामदों जाहाथे स्टुडेन्टफोरजों बिथांमोना शेयार खालामनो हायो आरो बे हाबाफारिया जाबाय 3 तारिखआव जागोन। लोगोसेनो 3 तारिखनि बेलासे समाव एम्पावारिं इयुथ एन्टारप्रिनियर्स एन्ड एमप्लयमेन्ट जेनेरेशन फर सास्टेनेबल लाइभलिहुड, जोंनि एबसुनि जि डेलिगेट आरो अबजार्भार जि मावथिफोर दङ, लोगोसे जोंनि बर' इयुथफोर दङ, बिथांफोरखौ मटिभेसन आरो एनकारेजमेन्टनि थाखाय एन्टारप्रिनियर्स आरो सेल्फ लाइभलिहुडखौ जोङो बोरैहाय जोङो ग्र' खालामनो हायो बिनि सायाव स्पेसियेल जोङो डिसकासन लाखिदों, जेराव मनज कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन आरो निशितु दौल' बिथाङा नागालेण्डनि, डक्टर सांग्रां ब्रह्म, रन्जन कुमार बरुवा, मानगोनां सुदीप प्रधान इन्डास्ट्रिनि सायाव बुंगोन आरो मार्क दैमारी कअपारेटिभनि सायाव बिथाङा खोथा बुंगोन आरो बेबायदि माखासे आलासिफोरखौ जों बेयाव हांख्रायनाय जादों। मिजिंथिदों बेनि गेजेरजों जोंनि हारियाव इयुथखौ जायफोर एडुकेटेड आनएमप्लयड इयुथ
बिथांमोननि लाइभलिहुड आरो बिथांमोनखौ सेल्फ एमप्लयमेन्ट जेनेरेशन जोङो दानायाव थारैनो जोङो बेयाव जाफुंसार महर मोनगोन बा माखासे वे माने जोङो लामाफोरखौ जों मोनगोन 4 तारिखआव 12टा बाजियाव जोंहा अपेन सेसन दङ आरो बे अपेन सेसनाव जोङो बेखेवगिरि हिसाबै डक्टर सुरत नार्जारी सार बिथांखौ जोङो हांख्रायदों थुनलाइ आफादनि आफादगिरि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हांख्रायदों आरो चिफ गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों डक्टर समुद्र गुप्त काश्यप नागालेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथाङा लोगोसे प्रमद बर' बिटिआरनि मानगोनां चिफ आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो गोबां माहारियारि आफाद आरो गौथुमनि गुबुन गुबुन हारिनि आरो बर' हारिनि बे माहारियारि गौथुम फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लागोन आरो बिनि गेजेरजों जोङो स्पेशली आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ इनभाइटेड गेस्ट हिसाबै हांख्रायदों कारना जाबाय जे बर' एकर्ड जि बिटिआर एकर्ड बे एग्रिमेन्ट दङ बिनि जि दफाफोर बे मावफुंनायनि बेलायाव बर' हारिनि जिखिनि हप्स एन्ड एसपिरेशन जिखिनि जेंना जेंसि दङ बर' कसारी काउन्सिल आरो बिटिआर काउन्सिलनि जौगानायनि थाखाय बर' हारिनि जिखिनि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनायाव थारैनो बिथाङा माबा नङा माबा मोनसे मोजां मेसेज होगोन आरो बे मिजिंखौनो जों आसा खालामनानै बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा बेयाव बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों जोंहा 2 तारिखआव डेलिगेट सिटिं दङ 3 तारिखआवबो सेकेन्ड डेलिगेट सिटिं जागोन आरो 4 तारिखनि फुङाव आइजोफोरनि वमेन डेलिगेट बेयाव सेसन स्पेशली बेयाव जोङो लादों आरो बे वमेन स्पेशल डेलिगेट